खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फेब्रुवारिनि 20 खालाराव अरुणोदय मुलाम्फागिरि आइजोफोरनो खनसेनो दान मोनथामनि रांखौ जयै 8,000 होनायनि खोथा होदोंमोन। नाथाय बे खालारखौ सोलायफिननानै फैगौ 10 मार्चआवसो 8,000 रांखौ सोलायनानै खनसेनो 9,000 रां होनो थाखाय फोसावफिनबाय। फैगौ 20 फेब्रुवारियाव नङा बे खेबाव 10 मार्चआवसो खनसेनो 9,000 रांखौ मोननो हासिगोन अरुणोदय मुलाम्फागिरि आइजोफ्रा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गेदेर खौरांखौ फोसावफिनदों। बिटिसिआव दायो बिसायख'थिनि बारा बारगासिनो दङ। थारैनो बे खेबनि बिसायख'थियाव बबे राजखान्थि दोलोखौ रायजो राजाफ्रा मदद खालामगोन बेखौ समाजो फोरमायगोन। बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मैयानि सानाव रुनिखाथायाव डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे बिपिएफ दोलोनि मेलाव इउपिपिएल दोलोनि गासै सा 193 डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि मददगिरिफ्रा बिटिसिनि इएम फानिराम ब्रह्म आरो एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथांमोननि नुजाथिनायाव बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैदों। गसाइगावआव मोसौजों बुंफबनाय गंसे सन्देह गोनां गारिखौ हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया फुंनि समाव हारापुटा 17 नं माहारियारि राजा लामायाव पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै सिखावै लाबोनाय मोसौजों आबुं गारिखौ हमनो हादों। गसाइगाव पुलिस महकुमानि पुलिस बिबानगिरि मन्टु बरानि दैदेननायाव गंसे AS15AC7359 नम्बरनि DI गारिजों सोनाब बंग रायजोनिफ्राय आसाम फारसे लाबोखोमानायाव हमनो हायो। नाथाय बे जाथायाव पुलिसआ मोसौ गारिखौ हमनो हादोंब्लाबो नाथाय सासेबो बे जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ हमनो हानाय जायाखै। आसामाव कंग्रेस दोलोआ खावनै जानायनि अजद दैखांदों। कंग्रेस दोलोनिफ्राय ओंखारनाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बराया रावनिबो मुं लायालासे थोंजोङै रकिबुल इस्लामखौ थांखिनानै गोख्रों अजद होनायजों लोगोसे कंग्रेसआ खावनै जानायनि बाथ्रा बुंदों। खौरां बिजोंनि गेजेरजों भुपेन बराया फोरमायथिदों दि बे समाव एपिसिसि नङा एपिसिसिआर जाबाय। आं एपिसिसिआव थानो राजि नाथाय एपिसिसिआरआव थानो राजि गैया। दायो माखासे जिल्ला कमिटिनि एपिसिसिआर जाबाय। आंहा साहस दं बेखायनो आं आंनि लोगोफोरखौ सांग्रांथि होदों। मानोना कंग्रेस दोलोआव थानांगौब्ला एपिसिसि जानांगोन एपिसिसिआर नङा। दोलोनिफ्राय ओंखारनायनि उनाव आं दायो रावबो दोलोनि सोद्रोमा नङा। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आंनि न'आव फैयोब्लाबो दायो जेबो अजद आंनिफ्राय मोननाय नङा। कंग्रेस दोलोआव दायो एपिसिसि आरो एपिसिसिआरजों सोर थागोन बेनि सायाव लासै थांखि लानाय जागोन होननानैबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों मिथिहोदों भुपेन बराया। खौरां मोननाय बादिब्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बराया 22 फेब्रुवारि खालि बिजेपि दोलोआव जयेन जासिगोन। आसामाव फिन आरोबाव गायसनजानो थांगासिनो दङ नैथि सैनिक स्कुल। कार्बि आंलं जिल्लानि लनफगदायाव गायसननाय जागोन बे सैनिक स्कुलखौ। आसामनि गिबि मन्थ्रिनि दैदेननाय आसाम सोरखारनि केबिनेटआव बे थांखिखौ लानाय जायो। खौरां मोननाय बादिब्ला बे सैनिक स्कुलखौ गायसननो थाखाय आसामनि केबिनेटआ 335 कौटि रांनि गनायथि होयो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि बिबुंथिनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। पार्टी जेहेतु करि आसो कामটো करिबই লাগিব আৰু ইউপিপিএল যোৱা 5টা বছৰ ইয়াত চৰকাৰ চলাইছিলে। এই যে হৈ যোৱা আমাৰ কাউন্সিল নিৰ্বাচন তাত আমাৰ ৰিজাল্ট ইমান ভাল নহল। আমি ৰাইজে যি মেণ্ডেট দিছে এইটো আমি একচেপ্ট কৰিছোঁ। কিন্তু ইউপিপিএলৰ এটা ডাঙৰ মিছন আছে, এটা ভিজন আছে এই অঞ্চলক লৈ পেলাই আৰু অসমক লৈ পেলাই। গতিকে 26ৰ যি নিৰ্বাচন হ'ব এই নিৰ্বাচনৰ কাৰণে ইতিমধ্যে বিভিন্ন দলে নিজৰ কাম কৰি আছে। ইউপিপিএলক কৰি আছোঁ। যোৱা নিৰ্বাচনত যিটো ৰিজাল্ট হ'ল সিটোক লৈ পাই ৰাইজেও সন্তুষ্ট নহয়। কাৰণ 5টা বছৰ যেতিয়া ইউপিপিএল চৰকাৰ চলি আছিলে তাত বডোলেণ্ড অঞ্চলত শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তা সমন্বয় সুস্থ এটা পৰিৱেশ চবে পাইছিলে। আৰু নতুনকৈ যিহেতু চৰকাৰ গঠন কৰিলে যি দল ইয়াত দেখিবলৈ পাইছে অশান্তি আগতে আৰম্ভ হৈছে। ইয়াত মদ ভাং যোৱাৰ এটা পৰিৱেশ আৰম্ভ হৈছে। সব দিশৰ পৰাই এটা অৰাজকতাৰ নিচিনা এটা পৰিৱেশ হৈছে। সব সিন্ডিকেটে আৰম্ভ হৈছে। বিপিএফে আগতে 17 বছৰতো তেখেতসকলৰ সময়ত সিন্ডিকেট চলি আছিলে, এতিয়াও সিন্ডিকেট চলিছে। মদ ভাং যোৱা মাৰপিট আননেচেসাৰী কিছুমান পৰিৱেশ আজি বিটিসি অঞ্চলত দেখিবলৈ পাইছে। কিন্তু ইউপিপিএলৰ দিনত তেনেকুৱা নাছিলে। তো সেইকাৰণে পাব্লিকে ৰাইজে সবে বিচাৰিছে। মই বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ বুদ্ধিজীৱীসকলৰ লগত কথা পাতিছোঁ, বিভিন্ন মহলৰ লগত সবে বিচাৰিছে যে ইউপিপিএল পুনৰ ইয়াত শাসনত আহিব লাগে। কিন্তু ইয়াৰ আগতে যেহেতু এসেম্বলি ইলেকশ্যন আহি আছে এসেম্বলিত ইউপিপিএলৰ প্ৰাৰ্থী জিকাব লাগে আৰু বিটিসি আৰু অসমৰ কাৰণে কাম কৰিব লাগে।
6টা সমষ্টিত আমি প্ৰিপেয়াৰ কৰি আছোঁ। আমাৰ তাত যিহেতু VCDC নাই, পঞ্চায়ত লেভেলত বুথ লেভেলত আমাৰ কমিটি গঠন কৰা চলি আছে, গহপুৰৰ পৰা লৈ পেলাই ঢেকিয়াজুলি, বৰচলা এইবিলাক সমষ্টিবিলাকত, আৰু লগতে ইফালে চাউথ কামৰূপ গোৱালপাৰাতো আমাৰ চলি আছে। গতিকে আমি এণ্ড অফ দি ফেব্ৰুৱাৰী ডিক্লেয়াৰ কৰিম, আমাৰ কেণ্ডিডেটবিলাকো আমি হয়তো ডিক্লেয়াৰ কৰিম, আৰু লগতে কোনটো সমষ্টিত আমাৰ প্ৰাৰ্থী থাকিব সেইটো আমি ডিক্লেয়াৰ কৰিম।